কখনখা অবনতি চিনি বুবাগারা পইলারুন যখন তে চিনি শিখলার লোকুর ককটি সাকা খাইন বুবাগারা ফেসবুকটি কক সাকা যদি লামচায় তৈতলাং জায়গায় টংখাকায় বা রায়দা সোবাই তলাং জায়গায় টংখাকায় অম নিনি कैंसल खालायजानाय होननाय बुबाग्रा गिनो साका सालनि सिगांबो बुबाग्रा सावै दिखा किन्तु कखनखा अमने कैंसल खायनानै थांखा कायथिनि तो फुल प्लेजेट ताबो बो इएम जों चंयाखौ संनाय बुबाग्रानि सा खांनायनि कक जों बेबा मोसायमान शुधु बुबाग्रा सिमिया जोंनि राजमातानि सा खामिया अबाबो जतन सायमान चंमारिनि उलनो बुबाग्रा ट्रिटमेंट मा थांखा बिनि माबो ट्रिटमेंट कई ओ दराव चिनी पार्टीनि बस तै दुलनाय बस साबनाय बस जोंनो तै दुलुय लगी बसे नेट ब्लैके डिस्टर्ब खाय तंखा आबोनि बागै आनो मो थाखो थाखसङै थांगो हेकेकाय ताबो कखनखा जों जरा मारिनाय आं नंनो तिनि बसाव बुबाग्रा उसिगां जे सामानि न रगिनो साव जे लामचायते खाय सेबुकलांजां मानि तिते दिसिव आबो जरानि बिसिंतिनो बरनो कैंसल खाय रिजांनाय 120 जनानि बिसिंगो गोबांमा बरक दंगो जे बररो साल कलमा एडिसिव निनी DRWD खाई 10-12 बছর 15 बছর ताई दंखा अमति बरबो खबजाक दं अमरंनो जासाय बासाय खाई ओ जे चाकरि तलांखिनि साबो साबो कबुल जाक दं बेबागनो ताबो चेरि नायजागै दं चिनी बरम गोनां CM रुनेल बर्मा अमनतै व सालबुरुम विभिन्न भावे खाई चेरि नाय दं एवं जों मोटामुटी भावे अमन गराग याक्रि रमनानि बखागनो थाङै दं चिनी बुबाग्रा दातिनो हावा फायनाय बिनि सा खामिया बबाय मियाबो कक सालायो कखनखा ताबो जत सिखलार जारा बेकार दंनाय नर किसा खालगै दंदि अमनि व्यापार एडिसि गराग याक्रि नरमनाय आगिउ जखन साबजेक्टिव डेपुटी पिउनि एग्जामिनेशन पेपर क्वेश्चन पेपर लिखिंग क्वेश्चन काथा लुकर खरांथि साका चिनी बुबाग्रा आखरु नाबनो कैंसल खायरि एवं जे कमिटी तंमाने अबनब कोर्ट ने होते बनब सरगरि जाखा अमति खायनो एसिस्टेंट इंजिनियर रंनि गोबां पोस्टनि जे कतलां माने अबब आफरुनो बुबाग्रा गराग यापिरि रमै आबनो कैंसल खायरि ताबुक खालायजानाय दलसा बरक अमनतै कोर्ट केस खालायका ठीक दं जों कोर्ट चिनी एडिसि अथॉरिटी आबनि जवाब बिनो बागै तियार दं बर खोनावान नुगानो जों कोर्ट तामो जवाब दै आबनि बागै एडिसि अथॉरिटी तियार जाकमा जों नुखा किसिसा बरक जे बरर साल कलकमा लुकुरंनो चुकलि दी तंनाय पदरे पदखा फेम लगै तंनाय अमते किसा बरक अबनतयै कायसा चान्स नावै मुभमेन्ट खायनानै हनै कयेकटा जायगा बर मिटिं खायजा प्रथम हेरिटेज पार्क आगरतलानि आरो मिटिं खालायमानि जों सायमानखा जेनजि हायकायै मुभमेन्ट एडिसिनो गेरेबनाय जों आरो थांखांखायता याकारिया आमतिरा गोबां मा गरमनि आरो कक्साबो जाब्लायो हनै जों खोनाखा बरनो उपलब्धै साबो दागरिथ
साबो सुखलिगि दं अब जों जतन सिउ जों जतन सिउ सियावनिया बरंनि फेसबुक पेज बतम बंनि फेसबुक सालकिसा सिगां कासे फेसबुक बर खरां टिप्रा साव पोस्ट कासे रुइस ताम साका सोप्रांनाय ताबुगले कामियो खाइकाय सोप्रांनाय साबनो सोप्रांनाय खरां टिप्रा सा जे फेसबुक चालंनाय वो साबो जों सिउ ठीक আছে सोप्रांनाय साबनो नरक सोप्रांनाय हिका आबो जों बुजिया उंया तबे जरा फाइकाय नरबो साइमानाय साबो रिफ्रेगि सोप्राग जाक आफोर जों बुजि मानानि जों गोबां मानो साइमानो तिरफोरनि लाइबो मावो जों गोबां मा साइमानो साबनि रिजिमो तिरफोरा सरक सबसे बेसि डिप्राइभ खालायजाखा 100 जना चाकरिनि बिसिंगो 31 जना एडिसि खाफानो तिरफोरा सरक चाकरि मान आलाय बुमारो ताबुंनि जरानि सिक्ला रखते साइमिया आगिनि जरानि बररो बरक जतन साइमा चिनि निजिनि एडिसि तिरफोरा साबाय नायकल जा अथच चाकरि हिंके जों आरो बसे जेखाने जों आरो 80% ऊपर चिनि तिरफोरा सरक दङ चाकरि के जों 31 जना सेमान ओ राइडार न एडिसि एलाकाओ साबो थेपावो तनिथा अब जत्तन मुंखै सानानै नायनो बरंनो जत्तन सिनिवो बरंनो जत्तन तिरफोरा सरक सिनिवो ओ बररंनो क्षमता गोमाजांमानि यागुलो तिनि पदरे पदचुकलि रुइ नायखा फेमलगै नायखा उंलिया पतिते चंग मारिवो लुकुरक बाय बुट दियाखाय मेचेन जाखा ओ बररंनो ताबो अमनतयै किसा कलकाति नारे बिदं आं सानानै नायो लाइबुमा फिलै जतन साइमानो लाइबुमा नि कगनो सानन थांगाखाय गोबां मा कगनो बुसकांनि सालो साजाकनाय नरं मने ताखायदि नंनि यागो सिमिनो लाइबुमा तंगो हनै सिनि थानि लाइबुमा गरै हनै नरका वानसुकदि सिनि थानिबो लाइबुमा तंगो जेतो जोंबो हा दफानि बागै खारि वैतबा खालायफैनाय ताबो पलिटिक्स जों फैनाय नरंनि आगिनि गोसाम पेपार काटिं हाय सिनि थानि बतंग आनि थानि बतंग पेपार काटिं नंनि लाइबुमा नंनि जरावो तामु खालायजा अबं कम अरो गोबां मा बरक साका जे क्वेश्चन पेपर नतयै बा चाकरिनि को नतयै खोक्सितरा गोबां मा बरं साका त्रिपुरा मथा बाटपार पार्टी बुबाग्रा तै पुइतुसालिया रंजित देवबर्मा कंटेंट क्रिएटर अमर हिताबो खोक्सितरा साका नों वान सुगैनो दि नों बल लेभेलनि जोंनावनो फिरगै मानो किन्तु जोंहा लेभेलनि बर' गैया जों साइमानो लेभेलनि बर' कायसा स्टेप गतम नर गाहाय जों कमेन्ट खाया नोंआनो नों आं कुनु जायगा कमेन्ट खाया खायनायनि प्रयोजन करे तबे सिनि सिखलारनो तेरखाय लाइबुमा साइमानि बागैसे आं फेसबुक तै पोस्ट रखाय आगे कुन फेसबुक करै किन्तु चिनि बुबाग्रा से आनो फेसबुक खुलंनायनि बागै साव बसे आनो फेसबुक खुलगै निनि खानि कक सानानि बागै आनि खानि कक सानानि बागै आनो साव बुबाग्रा दागिमान परेन आं फेसबुक खालायो प्रवीण
Tripura bini unko bo tamhina abono o je sprang na hin samane da Burma ঠিক আছে Facebook live বনাই tongo nang tamo je nang post khaja salsa nang aboni wansuna nang nang sabo nono sing kaham kan sin te borok sakatamo get at people bank thangka যে কোনো जों सामुंनि कक साकाकाय जे कोनो सामुं बुतांनि मिटिं रनि कक साकाय पोस्ट खायका तब अबदनि गेट ट्रिपल नि व्यापारो तो जों आगिबो पोस्ट खायका आगिबो कक साका बुबाग्रा साकाबले आं निजेबो साका त्रिपुरानि विधानसभाबो तो अबनो तै प्रश्न रिजाखा दिस एलाउ खायजागो जों सानानै नाय जों सानानै नायो जुदि चिनि प्रश्न से आरो जों माति साया थाखाय जों बाहाय सानाय आनि कायसा प्रश्न रंनो फना त्रिपेटिक एकट चुक्ति खायफानो गेटा ट्रिपारलेन्ट जों याकारि जाबो जों याकारो हिसा साका बुबाग्रा साका गेटा ट्रिपारलेन्ट याकारो ने सुतरां किसु बरक न सुकुलि रुवै अमतिखाय कक सारिनाय साबो कमेन्ट लिरनाय साबो जों गाहामखौनो सायमान दाबो फेसबुक दुइ एकटा खलबजाक दङ ঠিক আছে जोंहाबो सायमान 120 जना जबनति मुभमेन्ट खालाय नायनै जा प्रेस मिट खालायनाय बरंनि बेकग्राउन्ड बरक साबो अबो मोटामोटी चेरि नायमोन उलो जों सायमान Adinero movement, adisi authority tiar no tongo. Norong movement no adisi authority lamsongnan bagai tiar no tongo. Kaidi. जों तो aboni bagai जों kiru ba angko mungsachini wansung makre. Norong movement kaidi. তবে অকক जों साबाना नरंनो त्रिपुरा हानि त्रिपुरा सारो स्पेशली सिकलारो तिनिबो बुबाग्रानो न पुइतो चाइतो बिरोधी दल भर तंफान सरकारी दल तंगनो बुबाग्रानो तापसुक जरा त्रिपुरा सानि बागै कक चाइतो एडिसिनि करप्शननि व्यापारो साब गोबां मा किन्तु स्टेटआव तो गोबां सालब्रुम पेपार निउस गाव आबनते केसमेन कक सानायके एडिसिओ स्पेसिफिक बो जागाव करप्शन खा साबो खायके आबो किन्तु पेपार गो खाया जखन पेपार खायो निउस र आबो चेरि नाय जाबो निनि विशेष कइरा Titi edisio जों क्षमता फाइप्रो Chini যারা বরম গোনাং EM MDC র বা CM এঙ্কর প্রশাসনিক দিক থেকে কিছুটা অভিজ্ঞতা কমনি বাগৈ প্রথম দিকে কিছু ত্রুটি আবো অস্বীকার খাই লাভ করে কিন্তু তিরক খাই অবরণব সংশোধন খাই যাকা আর যে বড় রক্তিনে বুইনা সুকলি রিতঙ্গ বড় বছর বছর ত্রিপুরা শাসন থাকে एडिशनल बसर शासन खायका लाइबुमा खुलिनायदि बंगा आसक बसरनि लाइबुमावो एडिशनल ताम खायका आताम प्रशासननि कतगुला जे नियम कानुन रुल्स र स्नान जागिया साइक्री एडिसिओ क्लां जागिया स्टेटनि डेपुटेशन रहल जाबो जतन एडिसिओ जे साइक्री खायनाय जतन डेपुटेशन स्टेटनि डेपुटेशन केंद्र ताबुंनि जे एडिसी जे नायटोले तंनाय एडिसी अथॉरिटी न स्वयं सम्पन्न नंगनान बागै रिक्रुटमेंट रे खायै याफारना माने दुर्भाग्यवशत क्वेश्चन पेपर लीक खायका
abo Chiniya kebu na kebu aro jorito tongo cheri naijakeman pore no tongo onek borok sabo je borno sabo ongko khaika joto kok to porkash tumiya ar abo tubno ni kok ja administration bini nangmani tamu yakri romna abo nahari no tong teru tere khai tebo nahar jangnai ar sudu ADC authority simiya gobangma agency tongo sabo corruption khai tongkha sabo tam khai tongkha gobangma naicomna agency rok bo mokol rin tong sutorang sukli roi borokno srapsa nuro thamsti khairi mano কিন্তু সর্বক্ষণ বাংলা চুকলি যত জায়গাও চলিয়া থেমলকমা যত জায়গা চলিয়া অনেক বরক ত্রিপুরাম থান সবাইনার বাগেই বইয়া প্রেরম খা এডিসি নির্বাচন আগে অনেক কিছু খেলাইজাখা এডিসি সংমানির পরে তাই ত্রিপুরা মহারাজা বুবাগ্রানি তাই কোনো ফান্তং লাখা ত্রিপুরা বো ফাইগলাখা অনেক বরং নেই অনেক ডায়লগ শুনছিলাম চং মারিব जों बुबाग्रा नीति दुलमा बाय ताई टिप्रा हानि टिप्रा सारो बुबाग्रा न लगिरिमा बाय हामजांमा बाय जों आगे निसाय तेबो काहाम रेजाल्ट 10 বছরनि উপর তিনি ভিলেज काउन्सिल इलेक्शन नुया खायनानै नाया हाई कोर्ट थांका तिथि एडिसि अथॉरिटी ते बुबाग्रा हाई कोर्ट उंयावै सुप्रीम कोर्ट थांका सुप्रीम कोर्ट नि कासे रेजाल्ट मा खाबले बार्डिक मा खाबले फाइनाय सेप्टेम्बर नि 27 तारिख तिथि एडिसि एलाकानि बिसि इलेक्शन 3 तारिख अक्टोबर रेजाल्ट सुप्रीम कोर्ट बायदि खाबले तो खनसे गोबां बर' साइतंखौ बिसि इलेक्शन दाउ नको अबंग लाखा अब गोबां बरं न साव नायगेराना बा सुप्रीम कोर्ट जेतो अर्डर इथा इलीगल माइग्रेंट को केब तिसा केब तिसा नाय करे सेंट्रल नि मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स न होतो अर्डर रिफाइनमेंट पर केब तिसा का जे ताबो सुकुली रि तंनाय सिकला रंना किसा सिकला रंना चुकली तने बर खरं कायसा तिसाका इलीगल माइग्रेंट न तय सिं केस खायताबले आं निजे MLA तो तिफानो तो केस खायताबले हाई कोर्ट 3 मास नि आबोनि को फायता बरक जे रिप्लाई दिका बसिं सन्तुष्ट सुप्रीम कोर्ट सिं थानानि बागे रेडिं तो एकटा केस खालायनानि थाखाय सुप्रीम कोर्ट थानानि थाखाय गोबां रां फैसानि ता गोबां डकुमेन्ट सपोर्टिंग डकुमेन्ट्स ना आबरनो थुमुय तंबले हाई कोर्ट नि केस न खाना काबले गभर्नमेंट आबोनि जवाब न दिखा केबडा कक्ति साका तिनि गोबां बर कमेन्ट खाय दफा हा निंको सब साका इलीगल माइग्रेंट नति जोंनो साकानाबले बरसा साका गोबां पार्टी दङ त्रिपुराव ककासे साका गोबां पार्टी 30% नेता दङ अजमा दङ MLA दङ मिनिस्टार दङ साका एकटा कक साया तांगै साया जों बिरोधी दल दङ सानाय क्षमता दङ जों सानाय चिनि मानथानि कगनो जों बगै थेंगिया तिनि जे बररक गोबां मा खायै बुबाग्रानि बिरुद्धे त्रिपुरा माथानि बिरुद्धे चिनी MLA MDC एमरंनि बिरुद्धे जारा कक सायतंनाय आंनर सानानि मुसुं लाइबुमा उकलंनोबो खिलिनेने नांगौ बुसकांनि सिमिया गोबां मा लाइबुमा दं जे सुक्ली नेरंनि जराव ताबुनि तिथि एडिशनल अपग्रेड खायनायना बागै सेंट्रल नि आफर कांग्रेस सरकार आफर दिल्ली और प्रपोजल सकपाइचा आफरनि चीफ मिनिस्टर तम साका
त्रिपुरा एडिशन तृतीय एडिशन अपग्रेड खालामना नागिया 2012-13 नि कौन प्रपोजल खायो नहीं दी डॉक्यूमेंट्स मने खायो जे साइरी काकाई करीना है तंगले डॉक्यूमेंट्स अप्रूव निको अप्रूव तम कमेंट खाके स्टेट गवर्नमेंट तम कमेंट खाई रिपोर्ट दहका आ कॉपी रकम कॉपी सारा जों कक साया जों जखन लोकनि बुसकांगो फायै कक साबानो जों डॉक्यूमेंट्स दैनो साव सुतरां सुक्लिनानै कलाय किन्तु खरसंनि थांफोराव थामुंनानै लायपथि जे अर साका जे तामो होननानै जे कायसा हासिंगो आं सामानि जे खरां त्रिपुरासा फेसबुकाव जे होननानै बिमान बिनाबो तामो सोफ्रांनाय ताबुले गामियाव फायखाय सोफ्रांनाय मागि नखरिया ताबुक खेपे नखरगा जों अनेक सोफ्रांनायनो नुबैफैगा এবং अब साबो अब अपोज खाय अब जों सायमान आसिन कप बन सानानि मुसुंगो साबोनो सोफ्रा जरा फायकेसे सायमाननाय नोंबोसो सोफ्रांना करो जोंबोसो सोफ्रांना करो आफ्रोचे मालायलायफ्रोचे तालायलायफ्रोचे बुजिवाना हिम्मत दंखाखाय आंनावनो सावो सोफ्रागनाय नोंनि जुदि हिम्मत दंखाखाय सोफ्रागैनाय चेलेन्ज सावो सोफ्रागैनाय दे नों नागिरनानै ताबोते सोफ्रागनाय नो सोफ्रागैनाय दे ताइकेसा ककंखा जों आं ताइकेसा सानानै मुसुंमानि ककंखा चिनि त्रिपाठिक एकर्ड न ताइकेसा सानानै मुसुं अनेक बरक साव त्रिपाठिक एकर्ड अंखा 6 मासनि सायाबो उनको खाय इमप्लिमेन्ट खायनानै ककमन 2 बोसोर लाय थांखा दाव माया ताता ठकाय तांनि खायमैया त्रिपुरासनि मानथायनि बागै हाथाय कतर बुबाग्रा त्रिपुरा सालु परनो तै हांगार स्ट्राइक खालायैनो दिल्ली नगुनि त त्रिपाठिक एकर्ड खालामनाय खालायकानाब्ले त्रिपुरासनि मानथायनि बागै लैंड राइट्स रंनि बागै गोबां मा जे पॉलिटिकल राइट्स नि बागै नत्र थायकानाब्ले इमप्लिमेन्ट खायनै त बुबाग्रायाब्ले बत एग्रीमेंट खायनो रिका मानथायनि बागै रिखाय त जों नाया हियाब्ले खालायदि जों सायनो तंग इमप्लिमेन्ट खायदि हिने ताबु खालायने रसे खालायनोखाय जों ताम खायनै सादिनो र चिरे खबिन तंगले जॉइंट वर्किंग ग्रुप मीटिंग कयबार आं निजेबो थांगो बुबाग्रा आनुसुक्लां थांगो जों ताबो साय तंगले खायदे जों माना मुसुं सुका चिनि लैंड राइट्स जों माना मुसुं सुका हाकमामानि यागुलो त्रिपुरा सारा गामियाम चाहिँ थांखाय नगो जागा गोबांमा दखल खायजा मुं करै प्रचार करै खास नेशनल हाईवे थांखा रांमाया गोबांमा जोंजा जों मालाय फेस खायो लुकरंनि बुकते खानाव त्रिपाठिक एकर्ड खामिके बुबाग्रानि सायाम खाहायदा बिनि बुलुं खाहायदा अननाय खाहायदा जों साइ दंब्ले खायदे इदनै के खायना खाय ताबुक नि गवर्नमेंट सिक नायनाय बरियान थाखाय आबन बागै जों गवर्नमेंटबो फायजा हापान थाखाय खायदा मानो होनो आबन बिसिंगो न नुखानाब्ले कायसा त्रिपुरा साराव कक दंगो मुसुक माइसावानो होनो बेरारि माने बेरासे खालायसाव जे बुवारकनो बुइबाय ककसिं जायगा उनाव बेसरे क्लाय तंनायनो बुबाग्रा तुबै सलाम काबनो बस बुबाग्रानि बिरुद्धे त्रिपुरा मथानि बिरुद्धे त्रिपुरा सारावनो सेकांनानै बागै चाइतो अमनिसाय त्रिपुरा सारावनि कपाला खायमनि ककै काम दं सादि
त्रिपेटिक एकट खालायै बुबाग्रा अननाय दां खानरक सादि जों सरकारो रिफुरु 2021 एडिसि बो जों कोन मायांगै नस्त जों बिरोधी दल तंग जों साइसुनो बसा खाबले आफुरबो ते एलायन्स खायना बागे जों गोबां मा बुबाग्रा न साखाब खायाब्लेसे 2023 बो जों खायाब्ले एकक बाबे तिप्रा मथा बसा 2026 बो एडिसि बो जों साइसुनो बसा सराय कक बुबाग्रानि चिनि जतनि सराय कक तिप्रा मथानि जत लिडारनि सराय कक त्रिपुरा मथानि जत MLA MDC EM CM नि जतने चेयरमैन जतने न थाइसा क इमप्लिमेंट खालायदि आर त्रिपुरा सरकारनो कोन मुंसा जुदि मुंसा रिया हंजाखाय जों केबो बे एलायन्स खायगला दिनि बो साइ दङसा बै बुसकांनि इलेक्शन BC इलेक्शन तैबो गोबां बर कक साव दिनै फेसबुक लाइव फायै इंटरनेट कानेक्शन ब्लाइके हामिया नेटवर्क ब्लाइके हामिनि बागै ब्लाइके डिस्टार्ब खा दाबो बनरंग सानाय त्रिपुरा सानि मानथाय जुदि कोनो मुंसा जुदि रियाखाय त्रिपुरा मथा नतयै बुबाग्रा केबो बाय एलायन्स खालायगला अमस्राय क बुबाग्रा राजपरिवार नतयै बुबाग्रान्ति गोबां मा बर खुक सितरा साव गोबां मा बर गोबां मा लीडर गोबां मा पार्टीनि लीडर र बुनि दखनि तो बात नरे त्रिपुरा सा लीडर र गोबां मा खुक सितरा साव किन्तु बंनि निजिनि साकनो वानसुबुइ नाय दि बं वानसुदन नाय गोबां लाइव मा ताम बर खाइ फैजा ताम खलाइजा दिनि जे मोबाइल यागो तयै जे बिबन पोस्ट जे कमेन्ट हामियारि नाय नर निजे न साइनै नरं निजे न नायदि गोबां मा ताम खाइका उ जेनिनि त्रिपेटिक एकट न तयै 199 ता कमेन्ट खाइका दयाल जमातिया उदयपुरनि ताम साका बाटपार जा बिनि कमेन्ट ताम खा दयाल जमातिया ताम साका उदयपुरनि तम साका बाटपार जा तकुन कमेन्ट करे बिनि पोस्ट बिनि कोन फोटो करे ताय कैसा स्टाफ साका रेखा रानी देवबर्मा दूर फालतू थकाय नानी जागा मानलिया दा बिनि कोनो उनको फोटो करे जदू देवबर्मा बिहिनि फोटो बसा खेजा जा अल नाय नायखा बिनि बो बसा आमासाना न जनवाइसा खेबजा मुसु नरकाय बोसोर थकाय सिनाय अ बर रब सिरेनि नरका बुजिनायसि नर बुजिनायसि सुतरां ताकुर आहायपानो जों दफानि बागै बुइताम हिनि दं जोंहाबो वानसुजा जों दफान बाय कक साइ थानाय गोबां मा बर गोबां मा कमेन्ट खायनाय न जायगा दंनाय न किन्तु जखनते जाय फायो आफोर जत क्रेडिट नाना मुसुं जतना क्रेडिट नाना मुसुंगो ना दिसें कोनो आपत्ति आं तेबो किसा सानानै नायमान जाखाय दिनै गोबां मा न साजांनाय दङ किन्तु अबरं न सालिया आनि रामचन्द्र गाटनि लामारावनो तुई किसा कक साबानो चिनि आनि राम विधानसभा केन्द्र पागलाबारी निसिमी दंगरबारी किसुदिन नागे फेसबुक रग आबरिखा आनि पोस्ट रग कमेन्ट लिखा आं लामानि बिबनो जे कुमार रग लिखा आं मुं सालिया पागलाबारी टु दंगरबारी जे लामा अम 2024 न लामानो स्लामनान बागे सेंसन किन्तु गभर्नमेन्टनि लाइन गभर्नमेन्टनि जे गाइडलाइन अ गाइडलाइन मते खाय आरो केवल लामा रिनानै नाया जागा रिया लामा स्लामनानै गभर्नमेन्टनि गाइडलाइन मते हंखाय 4.5 मिटार नांगौ ड्रेन बारफोर बागे 6 मिटार जों चाइतो खा
Jagari yang keto baik ar selama ba. Bini mote keto lama ngelak deh. Cikon sasa kaji bina jagawo. Jadi bo jaga Syria hingga kai bahai kai jeng lama selamna. Tak kaisa sibuk khor. Tripura Bidan Sabha ang pula kisaka. Anga para meeting kaipuro pogri kaman tongo. Nong no kami lama hanya no lama selamna. Arobo yang habdrobo kisasa jaga. Chini boror gama lama sedere boundary wall pakas lama. Bound lama sedere koi kai di. Kon jaga 3 meter lama kaya. Tam kai piece খাইরি নাই গভর্নমেন্টে গাইডলাইন পায় তবে খাসরাংমানি কক তাবুক লুকুরক তেরুতেরখা বুজিখা লামা রিনানি বাগै জাগা রিনানি বাগै লামানি বাগै জাগা রিনানি বাগै তাবুক বুসকাंगो आगोगलाय फैदो चिबुक खरनि लुकुरंना आं सानानै नायो दरंनारो जागाम जुदि रिखाखाय Datino nong kami lama biskai dijana. Ebong abo jotoni buskanggo no tobo nong labo selamdana. Kebang ma lama tenda rungjak tongo. Wati ninggo tabo selamdana. Chini ampura tu paglabari bag alama tabo sara 5 meter khalai jana koto thayo selamdana. Tenda rungi pacha. Samung tangnai kontraktor wati thangmai bagno September no koite budoi borok jengan omti hakakai kebang ma samung osikanggo ani Bidan Sabha kendro wo 3টা স্কুল রতনপুর বাইজালবাড়ি তারপরে বড় ময়দান হায়ার সেকেন্ডারি স্কুল বিল্ডিং রক টাংনানি আর হলং থাইকাইনানি চিফ মিনিস্টার থাঙ্কা kebang ma boroktam comment khaika a wansana takhan tuwi aro karo tul phai onek sitarang salia jeng khaksa bu khaksimi wansugo tuwi Chini borom ganang je chief hui kolan sahara ni nogo bosai khijamon porang thangka ani post tabu bo Facebook tongo comment to buitam sikan rong nai di abo da nini geta different land abuni bosai khijamon nogo thangmani kaisa borok bo jesab dokhan borok kono to jespon ko jeng Tripura Bidan Sabha to jeng ek thangai ma thang bo khoroksa lokubai chongja bo jesab dokhan kono bini jora haimani jora bini nogo thangai khasang marinani abo sini daitto tong a daitto hinino binnogo ang thang abono tei kebang ma borok kebang ma hamya comment dikha wansugoi ne borok boss training ni borok kebang ma jora na khipka paithago ang tini bukuk sanjana kencharung mane rungno tei ki sana sanjana ni bufasuni nok ani Bidan Sabha kendro kinaro kalayo borok hai Kailanpur Bidan Sabha kendro kalayo nukung bilai biya ro tongo kubikok norni buskang sawana boni ration card porjonto buni yago bondo gurija khobor manei Chini block president Olendro Burma tayani taku aronino wandalengni jiku da Burma bor khairok jagai bong ration card no surogoi sanjana no agulitu phainane boni rang puisa kore khobor mane esa subai khabar ang Facebook o nukha aisugon nugui an bukha tongmalia ang thangka hospital thangai malai kha borobai koksaka bungmabai koksaka bonon nai kha ebong chubanan bagan Facebook tuibo ang scanner rewi kobo khabong ni scanner adinang chubai ka ani je tham tongsa mansa chubai ka ebong bongni buskango no bumani buskango no tai bini mama da sabo ganao sab tongnai bongni buskango no
आं कल्याणपुरनि MLA पिनाकी दास चौधरी माननीय विधायकनो आं कलकाय साका निनि केन्द्रनि सामजाना दा बर्मा खरकसा केन्सा बेमारा कुबलाय कलाय तोखा बनि किसान सुबाय माखासा के बसाका दादा बिनि बुफानो रखदि आं साका दिनो बुफानो रखदि हिने तेन दिनो रखनान बगे आं साका उसुक दिननि परे थांका 17 दा 18 दिननि परे आबो तावाइसा सावैसे आनो बरम गोनां विधायक MLA पिनाकी दास चौधरी आनो छावो निनि बर टाबो खायाखो आं तेसा बरनो साका थांनि थांका जेन बिनि नगो आदिनो बुफा थांगो बुमामाबो थांना बो आनो पिनाकी दास चौधरी फोन खाया दादा ओ बररो खाया आं बरनो चेक दि रखना दा नों साका आं 75,000 नि चेक दि रखना रखदि सुबादि नों बनो सुबाखा बिलाइका गाहामनाय आं ननो बिलाइका हामबाय याफोर 75,000 नि चेक दि रखना अमथे गोबांमा बरनो आं साका आं बुंनि नुखुनि बरनो परामर्श बरिखा गोबांमा बरनो मुख्यमंत्री समितिसो रख्रै बै गोबांमा बरनो सुबासु मानखा आं बरनो साका प्रति बुधबार मुख्यमंत्री जे सरकारी क्वार्टार मुख्यमंत्री समितिसो हिनि आसु नर आरो त्रांखानि आं बिनि इंगनो PS न सावै आं नंनि मुंनो दायरि बार बरक थांलिया बरक ताम खलायै बर बम्बे थांलायका तत हस्पिटाल आरो थाङै आनो कल खायका सार जों अर फाइमाबा बर्ति सिमायां दंखाबले ताङै बर्ति माया कारण अरनि बरक रेफार कागज लांजोबो के नोंकिया साइरि आरो बम्बे नि टाटा हस्पिटाल आरो सिंजाखै आं तापै सानाय एरपरे खाय बरक आरनि गलाय फिरकलाय फैलायका चिनि ताखौ पहर विशाल संते कयजना बुंनि फेमिलि वो सुबालायका बरक आं नुखा आं नायो हरसाल अबगै लुकरमनो सा नेटवर्क डिस्टार्ब नि बागै बार खाय बन्दंगै थाङो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बुंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाय मासाव आव पहर ताबुं सिमिया बुनो सुबाय थायो आनि पारा गानावनो बिनि दादा आनि न गारि चालक माने बसाव ओ बेतन बायखाय आं पुसो जाकाका आनि राबार दखंग आं राबार तिनी फेसबुक नि नोटेशन नुखा माजरा सिलजामनि चिनि पहर चिनि विशाल माजरा सिलमान खादु खना जुदि केबो सुबावै तंखाखाय जोंथ थाङै माया हयतो जों पुसाला फेलेमनि सुबा कासुकसे किन्तु बरक नुखुं याकारे बनो सुबा सामायनो रां पैसा दुखुरम थुमलायमानि लेखा मानो तैलेसे और पगबाङै फेमिलि बिनि मामा अमित बर्मा ने जेनुमन जे अमरक जे सामानि मबलायके चालिया आं आफ्रुबो बं फेमिलि छाव जुदि नांखाय आनो कल खायदा सुबानाय जेखाना बरनो परामर्श रय आनि कक्स नांलिया जाखाय आं आरनि पुतुलि गोबांमा बरक आन अर फायवा MLA हस्टेल फायो आं साया गोबांमा बरक आन फायो बेमार रंनि कैंसर बेमार आं जेमाति सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैखाय बिति पाइमिया आन अर फायो आं जेमाति लेफ्टेलेमनि सुबाय रखर किन्तु आं कयनाय चिनि पहर ता विशालनो बखाता बायदि निनि नरंनि बखानो सबायनान बागै लुकुनो नरक खामजांमानि अबनो लुकु बाय सेकांनानि बागै गोबांमा बरक गोबांमा सुक्रि दंमान खामिया पक्सायमान हायबानो गायसा दं गायथर
नरनो नायखलाय दं ईश्वर नरनो नायखलाय दं नर खामारि माननाय नर जे बेमारनो नानायै सुबाय दंमानि सानसा अमनि प्रथमा लाइबुमा सैजागनाय नर तावान सुगदी नंनि प्रथमा सैजागलाखिनि नंनि लाइबुमा सैजागनाय अमनो नंनि थानायानि गोचार कल आं पाइनो नागे आइना हाय त्रिपुरा हास्तनि जत जिनि सिकला सिकलिर जारा सेबुकनो तुयै तिते दिसिनि न तुयै नर गोबां मा बोखा प्रबनजा बोखाव अस्तमनजा आं नरंनो साबो नरंनो आं कई साबो किच्छा जरा नासिंदे चिनि बुबाग्रा हास्ते फाइद्रब जरा नर नासिंदे जों तामो यापिरि खाय तामो यापिरि कराग्रम नरं नायदि तामो यापिरि कराग्रम बुबाग्रा नरं नायदि बुबाग्रा न किच्छा जरा दि ताबुंनि जे तिति एडिसिनि जे अथि ताबु जों कमप्लीट खाइमाया को इएम रब दि माने फाइके रिना जों बुबाग्रा न खरस खाइमाया तुइदुंलाय बसे बाहायके जों बुबाग्रा न इंगुर खाइनाबा बुबाग्रा फायासाक जरा नर खालबे नायदि तिति एडिसि अथॉरिटी बुबाग्रा तामो यापिरि रम नायदि जुदि यापिरि रम याहाय नंनि तो लामा खलब जागन लामा नखरि चबा खायना नंनो तो केब कासुया जों तो नंनो खाइमे हिनि बसाया काय आबुनि बागै न दिनैनि फेसबुक लाइभ ते अमन आनि कयमन दंनाय नरक जरा किसा नासिंदि बुबाग्रा न फाइनानि बागै जरा किसारिदि ताई नरक जत्तन काहाम तंखो चिनि पहर बाय बिसारनो बां कासारनाय